लोगोफोर जोंना आब' शर्मिलाया भिडिअ लानायाव मुखुबथार गोदान इउटुबार जानो नागिरदों नालाय जेबोखौनो बुङासै हनै भिडिअल' साफायबाय थाबाय। जेखि जाया लोगोफोर जोङो सारिदुवाराव बैसागु मोसानो फैदों। दायो जोङो नैबे गिबि गामियावनो जोङो हाबग्रोबाय, बेयावनो मोसानायखौ जागायजेनसिगोन आरो बिनि उनाव जोङो सारिदुवार फारसे आदा दिपेननि न'आव जोङो थांगोन आरो मोसाखांनानै। जोंना आब' शर्मिलाया भिडिअ लागासिनो गोसोखांथि महरै। लोगोफोर जोङो राङापारा बिआर दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो हारिमु आफादनि जानानै फैदों। दायो जोङो मोसानोसै आरो नैबे गिबि मोनजेननाय न'आव। लोगोफोर जोंना मोसानो नागिरनाया रेडि जाथ'वाखै, एसे लामायाव जमा जानानै दं। मानो होनब्ला जोंखौ नैबे न'नि बिगोमाया जोंखौ बरायनानै लांग्रोनो नागिरदों, बेनिखायनो जों एसे रेडि जानानै दं आरो। नै नायदो लोगोफोर, जोंखौ न'खर बिगोमाया बरायनो नागिरदों। नै लोगोफोर बरबिलामानिया गारि सिङाव खावबाव जिरायनानै माबा माबि रोजाबगासिनो, बखिगासिनो। नै लोगोफोर बेनो आदा दिपेननि न'आ, नै जोबोद समायनाथार। जों बेयावनो गोदान बोसोरनि रंजालि बैसागु बोथोरखौ बरायनायजों लोगोसे मोसानायखौ बिथांनि न'आवनो जोङो जोबथा खालामलांनो सानदों। नै बिथांमोना जोंखौ बरायनो थाखाय लामायाव नेनानै दङ। नै नायदो लोगोफोर। बैसागु
थाफाबाबो जायो नङा আমি এতিয়া বাপেক হিচাপে মই আছো आं न'खौसो फुनला মই কৈছো হা এইখন ঘৰৰ বাপেক হিচাপে মই আছো Sir. Ay, lại. दायो जोंहा मोसाखांनानै बिराद मोननाय मोनबाय नालाय दान्दिसे जिरायबाय आरो बयबो जिरायखांनायनि उनाव ओंखाम जानोसै बिदाय लानो थांनोसै ओंखाम जासिगोन sampai नै लोगोफोर जोङो दान्दिसे रंजाखांनानै आरो ओंखाम जाखांनानै जोङो जिरायबाय जिरायखांनानै जोंखौ न'खर बिगोमाया दायो बिदाय होसिगोन बिदाय लानानै जोङो दायो थांसिगोन आरोना Ôi, chứ thầm nào Terus kenapa tuh? Mau ke mana? Orang mana? Di siapa-siapa na? Nah ini di tengah bangsa siapa sih?